नोंथाङा जुदि दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे टेकनिकेल भिडिअ' लानानै फैदों। थौदो लोगोफोर, बिदिब्ला भिडिअ'खौ जागायदिनि। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ जागोन केनमास्टारनि सोमोन्दै। जों भिडिअ' एडिटिंनि थाखाय एन्ड्रइड मबाइलाव केनमास्टार बाहायो। दा जों केनमास्टार बाहायनाय लोगो लोगो भिडिअ'नि खनायाव जोंनाव मेड विथ केनमास्टार सिखारो। दा जों बे मेड विथ केनमास्टारखौ माबोरै खोमोरनो हायो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोनहा भिडिअ'खौ स्किप खालामाजासे फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलाङो, आरो जायफोरा मिन्थिखागौ नायाब्लाबो जागोन। आरो दिनैनि बे भिडिअ'आ मिथियैफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन। दा बिदिब्ला नायलांबाय थादो। जों मेड विथ केनमास्टारखौ माबोरै खोमोरनो हायो, जों बेखौ गोरलैयैनो खोमोरनो हायो। दा गिबियाव नोंथाङा प्ले स्ट'रफ्राव केनमास्टारखौ डाउनल'ड खालामदोंमोन जानो हागौ। दा बे प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनाय केनमास्टार एप्सआ मेड विथ केनमास्टार सिखारगोन, आरो बेखौ खोमोरनो हानाय नङा। बेखौ खोमोरनांगौबा रांनिबो गोनांथि जागोन, आरो जों इउटुबाव भिडिअ' बानायनानै हगारोब्ला बेयो मनिटाइजेसननि थाखाय उनाव प्रब्लेम जानो हागौ। दा लोगोफोर, जों टेस्ट खालामनानै नायनायनि प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनाय केनमास्टारा माबायदि जायो। आरो डाउनल'ड खालामबाय। दा केनमास्टारा डाउनल'ड जागासिनो दं। इनस्टल जाबाय। दानिया इनस्टल जाखांनायनि उनावहाय नैबे अपेनाव थुना होबाय। अपेनाव थुखांनायनि उनाव बेबायदि जाफैबाय। दानिया एलाउ खालामना होदो। दा बेबायदि जाबाय। बेखौ नारखारहरबाय थादो। दानिया नैबे स्टार्ट अपसनाव थुना होबाय, आरो बेनि उनाव नैबे गेजेरनि प्लास अपसनाव थुना होबाय। बे जाबाय भिडिअ'नि साइज, नों माबायदि साइजआव बानायो नोंनि गोसो मथे खालामनो हागोन। दायो जों केनमास्टाराव फैबाय। बिदिब्ला जों मोनसे बेकग्राउन्ड बासिनानै लानि। दा जों बेवहाय नोंनि गोसो बायदि बेकग्राउन्डखौ सायख'नानै लानो हागोन। दा जों जिखुनु नैबे मोनसे बेकग्राउन्डखौ बासिनानै लाबाय। दा लोगोफोर, नोंसोर नुदों जानो हागौ नैबेहाय गोजौ खनायाव मेड विथ केनमास्टार। दा जों बे केनमास्टारखौ माबोरै खोमोरनो हागोन। जों बिदिब्ला भिडिअ'खौ सेभ खालामनानै नायनायनि। नैबेवहाय नों भिडिअ'नि कुवालिटि खालामनांगोन। दा एक्सपर्टिं जाबाय, सेभ खालामगासिनो दं। नायलांबाय थादो लोगोफोर। एक्सपर्ट जागासिनो दं। दायो जाबायानो। दानिया प्ले खालामनानै नायनोसै। दा नैबे गोजौ खनायाव नुदों मेड विथ केनमास्टार। दानिया फैदो, जों बेखौ माबोरै खोमोरो। लोगोफोर, नोंसोरो बिनि थाखाय गोबां दुखु खालामनो हागौ आरो गोबां हालाय हाफाय नागिरनो हागौ, नाथाय बिनि मोनसे गोरलै आयदा। जों बिनि थाखाय इसेबां खस्थ' जानांगौ गैया। जों बे केनमास्टारखौ सिगां डिलिट खालामना लाफिनबाय। बिनि उनाव जों नैबे क्रोम बाजाराव थांदो। दानिया जों क्रोम बाजाराव थांखांनायनि उनाव सार्च खालामदो एसि मार्केट। जों दा सार्च खालामबाय एसि मार्केट एप। दानिया सार्च खालामखांनायनि उनाव बेबायदि नुजाफैबाय। दानिया बिदिब्ला जों नैबे गोजौनि लिंकआवहाय क्लिक खालामना होदो। दानिया क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे डाउनल'ड नावआव थुना होदो। दानिया डाउनल'ड जाबाय। डाउनल'ड क्लिकआव थुना होबाय। दा डाउनल'ड जाबाय। जों बेखौ दा नैबेयावहाय थांना नायनि। नैबे डाउनल'डआव थुबाय। दा डाउनल'ड जागासिनो दं, खारगासिनो दङ। दानिया डाउनल'ड जाखांबाय। डाउनल'ड जाखांनायनि उनाव इनस्टल खालामबाय। इनस्टल जागासिनो दं। इनस्टल जाखांनायनि उनाव नैबे अपेनाव थुना होबाय। दानिया एलाउड, आरो बेखौबो एलाउड खालामदो। दानिया बेबायदि फैबाय। दानिया बेवहाय सार्च खालामदो केनमास्टार। सार्च खालामबाय। दानिया नै केनमास्टार, नैबे डाउनल'ड अपसन। दानिया केनमास्टारखौ थुना होदो। नैबे डाउनल'ड अपसनाव थुना होबाय। दा डाउनल'ड जागासिनो दं। लोगोफोर, आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै अन्नानै थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो। दा डाउनल'ड जाखांबाय। बिदिब्ला बेखौ नैबे सेटिंआव थांनानै
नैबे अपसनखौ क्लिक खालामना होदो। बिनि उनाव इनस्टल खालामदो। दानिया इनस्टल खालामखांनायनि उनाव अपेन खालामना होबाय। अपेन खालामखांनायनि उनाव बेबायदि फैबाय। दानिया बेखौ एल'ड खालामना होदो। एल'ड खालामखांनायनि उनाव बेबायदि फैबाय दाना। दा बेखौ सिगांनि बायदि नारखारहरबाय थादो। दानिया नैबे स्टार अपसनाव थुना होदो। स्टाराव थुखांनायनि उनाव नैबे गेजेरनि प्लास अपसनाव थुना होबाय। बिनि उनाव भिडिअनि सिस। दानिया नैबे गोजौआव थांबाय लेयार्स। बिनिफ्राय मोनसे बेवहाय बेकग्राउन्ड बासिना लानोसै, जिखुनु नोंनि गोसो बायदि। दा नैबे बेकग्राउन्डखौ होना लाबाय। दा बेखौ भिडिअनि साइज खालामसै। भिडिअनि साइज खालामबाय। दा लोगोफोर, नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ नैबे गोजौआव सिगाङाव मेट विथ केनभास खारदोंमोन। दा बियो गैलिया। दा बेखौ नैबेवहाय सेभ खालामना नायनोसै। नैबे जाबाय भिडिअनि क्वालिटि। हाइ क्वालिटि, ल' क्वालिटि खालामनो हागोन। दानिया एक्सपर्टिं खालामबाय, सेभ खालामबाय बेखौ। नायलांबाय थादो लोगोफोर। दानिया सेभ जाबाय। नैबेयाव थुनानै दानिया अपेन खालामबाय। दा लोगोफोर, नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ मेट विथ केनभासआ दानजालांबाय। आरो आं बिनिनो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लाबोफिनबावगोन। केनभासआव माबोरै भिडिअ एडिटिं बानायो बिनि सोमोन्दै नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ, आरो जाय बुजियाखै कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक, शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर। आं थाबैनो नेक्स्ट भिडिअ लानानै फैफिनगासिनो दं। बाय बाय। थेंक इउ स' माच।